बिपिएफ हानजाया सेथि खोलोबनि बिजाथि फोसावनायनि उनावहाय फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामदों। बेबायदिनो दिनै नैबे काजलगाव समस्थियाव नोंथाङा बालिरामफोरबो जानानै बिसायख'थि फोसावदों रायजो राजानि अनसायनाया दा माबायदि जोंना बिपिएफ हिसाबै जोंना फार्स्ट फेज टिकेट फोसावनाय बे 22 जननि थाखाय जाबाय 18 जन बाखि दंबावो बेखौ माने 15 तारिखनि उनाव फोसावगोन बेखौ माने रायलायनाय जादों 15 तारिखनि उनाव निश्चय फोसावनो हागौ जोंनि हाइकमान्डआ दा बेवहाय माने जेरावबो मोनसे धौ फैदों माने खालि बिपिएफखौ नांगौ सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गथ' गथाय दिनैनि तारिखावलि खालि नांगाल उन्दै रायलायजेननो रोंनायाबो नांगालाव भट होनाय दिनै बेफोर मोनसे नाराया दिनै फैगासिनो दङ दा बेवहाय नुफैदों पानिराम ब्रह्म हिसाबै देरहानाया रोखा थांनाय एमपि इलेक्सनावबो बिथांमोना मोनथाम राजनितिक दल जानानै लोगोसे एबसु थाफानानै बे पानिराम ब्रह्मखौ फेजेननो हायाखै दा बेवहाय काजलगाव माने बिटिसि सेगमेन्ट हिसाबै देरहादों आरो एबारावबो फेजेननो हानाय खुनु अंख आं गैया गोरानै गेलेथों सोरबा उरखावआव फैनानै गेलेथों प्रमद बर' फैनानै गेलेथों बेवहाय बिथांमोना आं बुंनो सानो माने बेवहाय कन्टेस्ट खालामैयानो मोजांसै थारमाने थाखा फैसा गारनानै नस्थ' खालामनानै लाब गैया रोंगोरा राम एमपि जानानै फैसा बुथुमदोंबा बुथुमनानै जा संसारा मोजां सालायनानै जाबानो जाबाय फैसा नस्थ' खालामनानै लाब गैया जेरावबो जों देरहागोन क'क्राझाराव 12थाव 12 देरहागोन चिराङावबो माने 7थानि गेजेराव जोङो दिनैनि तारिखाव 6था देरहानायनि अंखआ जाबाय दिनै आनडिभाइडेड बाक्सा जिल्ला हिसाबै जों 6था देरहागोन उदालगुरियाव 10थाव 6था देरहागोन गतिके दिनै जेननायनि खुनु खोथा गैया एबारनि इलेक्सनाव प्रमद बर'आ लाथिख' जाबाय बेखौ दिनै बुंनो हायो खारना बेनो दिनै बर' हारिखौ थगायदों दिनै बिथाङा जोंनि हा हु फाननानै जादों बिटिसिनि साख्रि बाख्रिफोरखौ दिनै फाननानै जादों दिनै एग्रि फरिखाजों हाबफैजोब्बाय 7,000 भेकेन्ट पस्टआ दिनै जेसेबां थिखा थुख्लिनि खामानि दं दिनै 100-150 कोटिनि खामानि गुवाहाटीनि कन्ट्रेक्टर मावगासिनो दं स्पेस मेसिन साप्लाइ पावार टिलार साप्लाइ दिनै बिटिसिनि बाहेरानि मानसिफ्रा मावफैदों दिनैहाय आरो माने लेखा साप्लाइ दिनै दिल्लीनि कन्ट्रेक्टरफ्रा साप्लायारफ्रासो होफैयो पाब्लिशारफ्रा होफैयो दिनै 4 कोटिनि जे बुक साप्लाइ दिनै 500 थाखाखौ 15,000 खालामनाय बे प्रमद बर'आ आदि भाग खालामदों जों खोनानायाव दा दिनै फाग्लि जरा पासबारियाव 3,600 बिगा हा हगारना होदों बेवहाय खोनादों 10,000 कोटि थाखा लानाय आदानिनिफ्राय दिनै बे फैसाखौनो बिथांमोना भट बायनो नाजागोन खिन्थु जोलैनि हांगारफोरनो रावबो भट दिनै फानला दिनै बेखौ रायजो राजा थिरांखादों स्पेसियेलि बर' जाथिया 90% बिपिएफनो भट होगोन बिटिसिखौ रैखा खालामगोन जेसेबां पावार फांसन थांफिनदों बेखौ लाबोफिननायनि थाखाय बयबो साग्रिद जादों हेमन्त बिश्व शर्मा बुंनाय बा आसामनि दिनै माखासे नेताफोर बुंनाय बिजेपिनि नेताफोर बुंनाय बे भाषाया दिनै रोखा ओंखारदों बिथांमोना बुंदों 91% जोंनि बिटिसि एकर्ड बा बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट खालामबाय नाथाय बिथांमोना उल्टा 91% जोंनि बिटिसिनि पावारखौसो लानानै थांजोबदों हा हु लानानै थांबाय साख्रि बाख्रि लानानै थांबाय CSB सिफायबाय दिनै माने बिटिसिनि इएमफोरनि पावार फांसन लाना थांजोब्बाय दिनै माने बिसिडिसिनि माबाखौ दिनै लांबावनो नागिरदों आरो बिटिसियाव दिनै 6 सिडुलनि मर्यादा हा बायलाय फानलायखौ खालामफैनो नागिरबावदों होमबा जोंहा मा दंबावो गतिके आं दिनै रायजो राजाफोरखौ खावलायगोन बयबो खौसे जा प्रमद बर' बिरोधी जों खौसे जानांगोन बे जोलैनि हांगारखौ एबारनि बिसायख'थियावनो जों फोजोबस्रांनानै जों बर' जाथिनि थाखाय खामानि मावनि ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजाखौ आं खावलायदों दिनै साननो हनो गोरों जोंनि आबाद मावनानै जाग्रा जोंनि जे माने बायदिसिना खामानि मावनानै जाग्रा गावनि जिउखौ खस्थ' खालामनानै जिउ खांग्रा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै समयनि हाबवान हिसाबै खौसे जानानै UPPL ट्रेक्टर आरो पदम फुलखौ जाहाथे अराय समनि थाखाय जोङो जोंनिफ्राय उदखाट खालामनो हायो बिनि थाखाय बयबो ओंखारबो